बर'नि जारिमिनखौ खारसि बिरसि भिडिअनि फुटेजाव नुबाय। गिबि गिबि गुफुर हालामाव खारसि बिरसि न' बां सावजानाय, दानथार जानाय, फरायसालिनिफ्राय गावनि गामि फारसे थाङोबा न' बां सावग्लुं जानाय। गावनि बिमा बिफाया खारसि बिरसि दानथारनानै गालांजानाय, गावनि गथ' गथाया फरायसालिनिफ्राय आलाय सिलाय खारनो गोनां जानाय मोगथां महराव गुफुर हालामाव जानानै थांनाय जारिमिन, नलबारियाव जानानै थांनाय जारिमिन, खैराबारियाव जानानै थांनाय जारिमिन, खारसि बिरसि बर' हारिया सानसे समाव माब्रै दानथार जादोंमोन। बे जारिमिनखौ अबे चेनेलाव नुनो थांदों बा अबे चेनेलनि गेजेरजों बिना फैसायाव नुनो थांगोन। बर'नि जारिमिना गिथाव बाथाव मोनफ्रोमबो आन्दालन, मोनफ्रोमबो दावहाखौ बे चेनेलनि गेजेरजों नुनो थांगोन। बे चेनेलनि मुङा मा आरो दा बर' ट्रेलार दा बर' ट्रेलार ससे ससे नुनो थांगोन आरो अबे चेनेलाव बिना फैसायै नुनो थांगोन। बे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो अबे चेनेलाव थांनानै बर'नि जारिमिनखौ नुनो थांगोन। गिथाव बाथाव जायफोर फरायसालियाव थांनानै गावनि बिमा बिफाखौ गामियाव फारसे जाय फरायसुला फरायसुलिफ्रा फरायसालिनिफ्राय आलाय सिलाय खारनानै गावनि गामि फारसे खारलांनोबो न' बां सावग्लुं जाबाय। लामा ससेयाव गावनि बिमा बिफा गावनि आंगोनि गामिनि खारसि बिरसि दानथार जानाय, लामा थारैनो गोथै सह, लामा थारैनो थैनि बाना। बेबायदि बर'नि जारिमिना गुफुर हालामाव न' बां सावग्लुं जानाय, गावनि बिमा बिफाया लामा ससेयाव थैजों बाब्राब बाब्राब थैनो गोनां जानाय, आलाय सिलाय फरायसालिनिफ्राय खारनानै गावनि बिमा बिफा गोमा जानाय, फरायसालिनिफ्राय आलाय सिलाय खारनानै गावनि बिमा बिफाखौ आलाय सिलाय दिनैसिमबो नुनो गैया। जायफोर बिमा बिफाया दिनैसिमबो गावनि गथ' गथायखौ फरायसालिनिफ्राय अबे जायगायाव खारसि बिरसि दानथार जादों दिनैसिमबो नुनो थाङाखै। गुफुर हालामल' नङा, नलबारि, खैराबारि आरो गुबुन गुबुन बर'नि माखासे गारबोनाय जारिमिनफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों नुनो थांगोन। बेनि थाखायनो बयबो बे चेनेलखौ हेफाजाब हो आरो अबे चेनेलाव नुनो थांगोन दा बर' ट्रेलारनि गेजेरजों नुफुंनो थांगोन। एसे बयबो नायलांदो। गहपुर नलबारि आरो मोदैबुरि खैराबारि सिनाय हायाखै गोथैफोरखौ। रिउ रिउआ रिउ सिफुं दामनाय, फ्रिउआ फ्रिउ फ्रिउआ फ्रिउ खाम दामनाय, थिं थ' जथा दामनाय। हाय लोगोफोर डिमापुर नोगोराव राजा दंमोन। गहपुर नलबारि आरो मोदैबुरि खैराबारि सिनाय हायाखै गोथैफोरखौ
सोरनि फिसा सोरनि बिमा बिफा नै जोहोलाव नों थियारि जा Pisantole! Baju! Shot!